खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ सरू फोथाराव गोदान गेलेमु सुबिदा बेखेवदों गिबि मन्थ्रिया। आसामाव गेलेमु बिथायारि सान जथाइखौ मख'जाथाव थुलुंगा होनानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गोदानै लुफुंनाय इनड'र स्टेडियाम बेखेवदों आरो सरू फोथाराव मोनसे सुइमिं पुलनि अन्थाइ खाम्फा गायसनो। 2 कौटि रां बाहायनानै लुजानाय इनड'र स्टेडियामाव मोननै बेडमिन्टन कर्ट आरो टेबोल टेनिसनि सुबिदाफोर दं। 2023 मायथाइयाव बेनि गायसननायनि उनाव स्टेडियामा दा रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवजाबाय, जाय ओनसोलाव गेलेमु गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय बांसिन खाबु होयो। बेनि अनगायैबो सीएम शर्माया सरू फोथाराव मोनसे सुइमिं पुलनि अन्थाइ खाम्फाबो गायसनदों, जायखौ नुमलीगढ़ रिफाइनारि लिमिटेड कर्परेसन ससियेल रेसपन्सिबिलिटि हाबाफारिनि सिङाव 75 लाख रांनि अनुमानित खरसाजों जौगाहोनाय जागोन। गिबि मन्थ्रिया फोथायनाय फोरमायदोंमोन दि बे गोदान गेलेमु सुबिदाफोरा ओनसोलारि रोंग'थिफोरखौ फेदेरनायाव मदद होगोन आरो रायजोआव गुदि थाखोनि गेलेमुफोरनि जौगानायाव बिहोमा होगोन। 4000 सिटार स्टेडियाम, जाय 2022 मायथाइयाव लुजेनदोंमोन, बे ओनसोलाव जाखांफुनाय एथलीटफोरनि थाखाय मोनसे गाहाय थावनि महरै खामानि मावगोन होनना मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ गवालपारायाव हाग्रानि मैदेरा 2 सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारदों। गवालपारा जिल्लानि नारायणपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव नखरसेनिनो 2 सुबुंनि जिउ खहा जायो, जायनि जाहोनाव ओनसोलाव गोबां दाङाबाजि सोमजियो। रन्जन राय आरो रुपाली राय मुंनि बुथारजानायखौ गाज्रियै गाग्लोबनाय जादोंमोन, जाय ओनसोलाव मानसि मैदेरनि दाङाबाजिनि सोलिबाय थानाय जेंनाजों सोमोन्दो थानाय आरोबाव मोनसे फोजोबस्रांग्रा जाथाय। रागा जोंनाय जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफानखौ सांग्रांथि गैयैनि दाय होदों, अजद होदों दि बिबानगिरिफोरा हाग्रानि मैदेरनि हाबफैनायनि सिगिनायखौ सुफुंनायाव फेलें जादों, जाय ओनसोलखौ गोबाव समनिफ्रायनो जेंनायाव खोख्लैबोगासिनो दं। जेरै जेंनाया बांदों, थागिरिफोरा जिल्लायाव मानसि आरो हाग्रानि जिब-जुनारनि गेजेराव बांलांनाय दाङाबाजिखौ बाङाइ खालामनो थाबैनो राहा लानो दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ ब्रह्मपुत्र दैमायाव दावबायारि नाव गोदोनायनि जाहोनाव गथ'सा गोमादों। बङाइगाव जिल्लानि जगिघ'पा सिमा ओनसोलनि साखाथियाव सातकाटा चाराव ब्रह्मपुत्र दैमायाव मोनसे नाव जाब्रबथायाव 1 दाननि खावसे दाननि खुदियाया गोमादों। बे जाब्रबथाया सनिबार 8 दिसेम्बर खालि जादोंमोन, जाय दैमानि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। गाज्रि मटर सालायनाय दावबायारि नावआ उसुनगढ़ चारनिफ्राय सापर बाजारसिम थांगासिनो दंमोन, जेराव सा 35 निफ्राय 40 सो सुबुंफोर दंमोन। दैमायाव थांलाय फैलाय खालामबाय थानाय समाव जाहाजआ हरखाबै गोदोदोंमोन, जायनि जाहोनाव दावबायारिफोरा दैयाव गोग्लैदों। गवालपारा जिल्लानि पन्चरत्न दैमा पुलिस थानानि सिङाव थानाय माजेर आलगा आउटप'स्टनि दैमा पुलिसजों लोगोसे हरखाब फिनजाथाय होग्रा हानजाया जाथाय जायगायाव सौहैदोंमोन। हौवाफोर आरो हिन्जावफोरजों लोगोसे बांसिन दावबायारिफोरखौ गोथाङैनो रैखा खालामनाय जादों, बबेखानि गोब्राब नागिरनो नाजासेयावबो गथ'साखौ नागिरना मोनाखै। बिबानगिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि नावआ आबुङै गोदोदोंमोन, जायनि जाहोनाव दैनि सा बाहागोआव जेबो नुनो मोननाय दाखोर-दाला गैया। पुलिस आरो जायगानि गथाखरफोरा गोमानाय गथ'खौ नागिरनानै ओनसोलाव संदाननायजों रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि धुबरी पुलिसआ साइबार दायनिगिरिखौ हमदों, गं 15 एटिएम जब्द। आसामनि गौरीपुर पुलिस धुबरीआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव मोनसे सांग्रांथियै बिथांखि लानाय सिग्रोमनायाव सासे साइबार दायनिगिरिखौ जाफुंसारै हमनो हायो। बे अपारेशनाव धुबरीनि बाइलारसारनि थागिरि आबुबाकर सिद्दिकीखौ खानाय जादोंमोन। बिथांनि खाथियाव गं 15 एटिएम मोननाय जादों। बे हमनाया ओनसोलाव साइबारजों सोमोन्दो गोनां दायफोरनि बागै बांलांनाय जिंगाखौ दिन्थियो। पुलिसआ दासिमबो सिद्दिकीनि थि हाबाफोरखौ फोरमायाखै, नाथाय बिथांनि खाथियाव गोबां एटिएम मोननाया साइबार थगायनायनि मोनसे गिदिर नेटवर्कनि सन्देह सोमजिहोदों। पुलिसआ बांसिन गुदि खिथाफोरखौ मिथिनो आरो गुबुन जाथायाव दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय जाथायखौ सांग्राङै नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव एमपि एमएलएफोरनि बेरेखायै मोन 20 केस, गाहाय बिजिरसालियाव 73 केस।
गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ आसामनि संसदनि सोद्रोमा एमपिफोर आरो आयेन आफादनि सोद्रोमा एमएलएफोरनि बेरेखायै थिसनजानाय गासै मोन 20 केसफोरनि बागै मिथिहोनाय जादों। बेजों लोगोसे रायजोनि गाहाय बिजिरसालिफोराव आथिखालाव 73 केसफोरा बिजिरजागासिनो दं। बेफोरनि गेजेराव कामरुप एम जिल्लानि गाहाय बिजिरसालिफोराव मोन 33 केसफोरा थाबथानानै थानायजों बयनिख्रुइ बांसिन अनजिमा दं। 2020 मायथाइयाव भारतनि गोजौसिन बिजिरसालिया राजखान्थियारि दैदेनगिरिफोरजों लोब्बा थानाय केसफोरखौ गोख्रै सुस्रांनो थाखाय मोनसे गोनांथार बिथोन फोसावदोंमोन। बे बिथोन बायदियै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि आयेनारि आयदाफोरनि सायाव गावसोरनि नालिसखौ जागायदोंमोन। आर'जलाइ नम्बर 3/2020 नि हियारिंनि समाव रायजो सोरखारा बिजिरसालियाव बे फोरमायथिखौ गथायदोंमोन। बिजिरसालिया दा आयेन दागिरिफोरजों लोब्बा थानाय गोग्लैसोना थानाय केसफोरखौ उनसंगोन आरो गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियै बिसोरनि थि समाव सुस्रांनायखौ रोखा खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। 6थि खौराङाव दङ आसामनि डिब्रुगड़आव एसबिआइ एटिएम गार्डआ गावखौनो गुलि गावना लायो, जिउ खोमायो। समबारनि बेलासियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जाना थाङो जेब्ला एसबिआइनि एटिएमआव खामानि मावग्रा सासे सिकिउरिटि गार्डआ गावनि सार्भिस राइफलजों गावखौनो गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा जिउ खोमादों। थैनाय सुबुंखौ डिब्रुगड़नि गान्धीनगर ओनसोलनि एनाजरी पर्टनि थागिरि जितेन शइकिया होनना सिनायथि होदों। पुलिस रिपर्टनि बायदिब्ला शइकियाया गावखौनो गुलि गावदोंमोन, जायनि फिथाय महरै गोब्राब जोखोम जादों। गोब्राब थासारियाव बिथांखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय दुखुनांथावै फाहामथायनि समाव जिउ गोमायो। डिब्रुगड़नि पुलिस सामलायगिरि राकेश रेड्डीआ गुवारै फोरमायथिखौ रोखा खालामनानै बुंदों, जों मिथिनो मोन्दों दि बे सुबुङा साइकियाट्रिकजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरजों जुजिगासिनो दंमोन। बिथाङा गोब्राब जखम जादोंमोन आरो फाहामथायनि समाव बिथाङा रुंसारि जादों। जाथायनि गुबै जाहोना रोखा नङाब्लाबो पुलिसआ दुखुनांथाव जाथायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ बुजिनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।